फाइमानी प्लस तीनों जे अटेंड करें सिने TSF सेंट्रल कमिटी निंगे IPF तीनी बरंगना मेंबर कुमार जमाती है ना बस पाइपले हम या फरो तावने बेगे हम या बाहर किसा सा सावन तीनों बस सिटीजन एमेंडमेंट बिल टामो बहुत टाइम से ऑर्गेनाइजेशन मूवमेंट के फाइकिया आसे डिटेल थांगलिया सिंस जों जेहेतु मिया 29 तारिख माननीय रेस्पेक्टेड होम मिनिस्टर अमित शाह भाई रिंगजागै जों मिया दिल्लीआव थांगा TSF नेंगै जों TSF नि प्रेसिडेंट तै जनरल सेक्रेटारि आमा हाइकिनो और त्रिपुरानि गोबांमा पलिटिकल पार्टीज NGO थांगा जों थांगै ब्लेके आरो एक्सपीरियंस ते कहामबो हमयाबो एक्सपीरियंस मांगा आ एक्सपीरियंस आ शेयर खाया बागे सिटिनि किसा सकां जरा मानासिउ गोबां बरक साइमाना मुसु खाना दिल्लीआव थांगै तामों लायखा अब जों नुखा गोबां बर एक्साइटेड जेफोर चिठी मांगा अब जेमन अचिभमेंट हाय नि वासुक लायखा आं सानो मुसुबो जोंनो जे होम मिनिस्टर जे रिंगमानी सिटीजनशिप एमेंडमेंट बिल 2016 नि अब 2019 सेम बिल अब नति डिस्कशन खाया बागै बनि काइसन एजेंडा बरक जोंनो कन्विन्स खाया नायो बरक जोंनो बुजुना नायो सिटीजनशिप एमेंडमेंट बिल पास थांगै जोंनि ट्राइबेल जोंनि जेटा कन्स्टिट्यूशन वार्ड ट्राइबेल जों एक्सेप्ट खायथु खायथु इंडिजिनस नि बरक राइट्स प्रोटेक्ट उंनाय सिनसो सिटीजनशिप एमेंडमेंट बिल पास खायकै एनआरसी चालू खायनाय सुजा हिसाब सिटीजनशिप एमेंडमेंट बिल पास खायनाय एनआरसी चालू खायनाय जोंनो क्लियर फेसाव बाहायके 2014 31 डिसेम्बर आज और जरा फाइनेनो जे इलीगल फाइनेनो डिक्लेयर रिनाय आसब जरा मन जे फाइनेनो सिटीजन रिजानाय और एनआरसी चालू खायै जे इलीगल लखाय डिक्लेयर रिजानाय सुजा हिसाब 2014 31 डिसेम्बर नि परेके इलीगल मुक्तम सिनाय दिनी आबनो जोंतां खायनाय जोंनि बिनि गक आं जास्ट बिनि गक जोंनो सावो आमो खायकेनखाय जोंनि फिउचाराव दाबुक जे इलीगल फाइट दङ ते फाइमेन सिनाय एनआरसी चालुना सदन परे 2014 जरावनो जों एक्सेप्ट मा खायसिनाय सदन परे जोंनि फिउचार काहामुं सिनाय हिनेसिनो जोंनो प्रपोजल रुव काहाम एडभाइस हायकाय जोंनि फिउचार नस्ट थांसिनाय बिनि साइड कैसा ते कैसा बसावो जदि एनआरसी चालुंगै लाख 20 लाख बरंनो 30 लाख 40 लाख बरंनो आं बेंक डेपोट खायनाय आ क्वेश्चन जोंनो साव जिनि होयके त्रिपुरानि पीपल होयके स्टेक होल्डर होयके मैक्सिमम ऑर्गेनाइजेशन जत ऑर्गेनाइजेशन ओपिनियन दिखा ब्लेके टंगथगो जों आइडियोलॉजिकली जिनि डिमांड आलादा फनो at least all students amen bilation khancha united nukjakasen are specialist jinaro manjaka INPT NCT TPF TSP IPFT amaka political party te moharas hisabe manjaka jung TSF Western organization hisabe te kaise kaine NGO hisabe joint action society at Tila जतिना आलादा डिमांड आलादा मूवमेंट बाट अ जगह जों कायसा जों जिनि त्रिपुरानि हिस्ट्री इतिहास जिनि रांखल साहेब जिनि बुबागरा जिनि गावनि मेस जिनि बायपाताल जों TSF जों क्लियर के शाखा जों एक्टर जों काहाम को शुक्रबुई फेस टू फेस जे जगह चीफ मिनिस्टर बिप्लब कुमार देब आसुगै दङ आ जगह जों जे जों त्रिपुराव थायो जे सामकाय बेबाक जेदा इम्पोर्टेंस को बेबाक जागाना साकसागनि चीफ मिनिस्टर एक्सेप्ट त्रिपुरा
जों बाहाय जों already see illegal migrants जों कबल जों capture खायफैया दैटाम illegal migrants बागै जों कक साइटो जों already see जों agreement settle खाजा जे जों सास्तिता रिसिदि आम हाय रक face to face जों सालायके आरो मिसे हामबाय मारि माखा जे जागा ruling party वो दङै IPFP chief minister बिसगा आसुकजाक आ जागाबो जों बाय खरां मिलवै सेम जों बो अपोज खायो तिरप्रान बरक आम हायके बसागा आउनि बागैनो आं जिनि बरं मिनिस्टार न देशा स्पेशल हामबायरु ruling party दङै बाम हाय कक सामानि तामरे गासिनो अमन आपिल दङै बरक जोंनो सिक्रि मानो बरक पास खायो सिक्रि मानो जों जरि नरम हुदांगै जिनि मुभमेन्ट करै सिरिं सिरगाय जों जरि मेजरिटी दङ बरक पास खायसिला जों जरि आसुबि दं हांगाय बरक सिम्पली बरक पास खायलानाय फेबा जों जरि स्ट्रं मुभमेन्ट स्ट्रं एजिटेशन आम हायके जरि जिनि मेन्टालिटी डिटरमिनेशन दं हांगाय बनि बस साहस करि जे अमनो से क्लाइके पास खायनि आउनि बागै मसुर टिएसएम नि प्रब्लेम या मसुर आईएनपीटी टीपीएफ आईपीएफ नि प्रब्लेम या जत दिमानो बाद्रुय जत निना इगुनो बाद्रुय एटलिस्ट ओ दिमानले जों थानचना नाय हायकले कागलायमान सेस नाय आउनि टिएसएम नि जों आपिल खायो ओ मुभमेन्ट लास्ट या जिनि बनि नेक्स्ट स्टेप नासिगै जों डिसिजन माननानै जायजों सेपारेट टीम अलरेडी शेड्यूल दङ टीएसपी त्रिपुराबन आईएनपीटी नि 5 आगस्ट जों आबनो जों मोरल सपोर्ट खायनाय आबनो फिजिकली मोरल जों सपोर्ट खायनाय जे सीआईबी नि एगेन्स्ट मुभमेन्ट गाय आबनो उलाबो जों गासै आसु लायो जिनि रिक्वेस्ट मान दंनाय तेबो कटन मुभमेन्ट खायनायनि प्रबलिटी बर 7-8 तारिख रगो अबिल कारी मानो आउन बेगसिनि अपील एनी टाइम बरक जाफ्रो बिल कारना आज जों रेडी मेन्टली फिजिकली मेरी मातनाय आउन से केबो कटर जेटा सेंट्रल गवर्नमेंट स्ट्रंग वार्निंग आम हाय रिमानाय जा आमनि बागिनो रेडी दंना बायसिन टीएसएम नि कयो आंते से जरानालिया जरन थाने ते रिक्वेस्ट देगै ननो तेसा हामबाय रोय अम हाय के यूनाइटेड नेशंस दिन अम हाय मुभमेंट खाय मुभमेंट जों लगिरि मानि बागै टीएसएम नि पाइपले हामबाय लंग लिस्ट टीएसएफ लंग लिस्ट बर्ड